Misalnya dia, angin saya bila masih dapat ada, mana jangan niplai nih, angin saya bisa gak Dwnbai. जानाया ना जों हमजादों मानसिया माने आं जों हमजादों स्पेसियली माबायावहाय दाख्लै बासावसो हमदोंमोन जे होन नोंथांमोना आंखौ गाज्रि बुंनानै जुदि गोजोननाय दंब्ला बेयावबो आंहा गोजोननाय दं खुलुमबाय रायजोफोर दिनैनि फुंबिलिनि समाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनै आङो भाइरेल भिडिअनि सोमोन्दै सावरायनो भिडिअखौ लानानै फैनाय जादों एक नाम्बारावनो जोङो सावरायगोन एनिथिं एमजे नि सायावहाय दुइ नम्बराव जोङो सावरायगोन सानु खेमफ्राइनि सायावहाय तीन नम्बराव जोङो सावरायगोन नैबे बिपिएफ नि थिखादारनि सायाव जोबनायाव जों सावरायगोन मैदोम बसुमतारिनि सायाव दा गिबिसिनथारावहाय एनिथिं एमजे नि सोमोन्दै देरहासार इस्लारिया मा बुंदों बे भिडिअखौ खोनासंग्रोदो रायजो राजा नोंथांमोना बेहाय आंखौ नुफैसेयावबो आंखौ लाना खारलांनानै हैदों हिनजाव लाङा हैखुमाग्रा बेबायदि बुङोब्ला सोर दुखु मोना जानो बोले बोले बा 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 हेल' औ लाङालाय जुदि लाङा दा Nunggu sampai. औ आगैया जों एसे मोजांखा आच्छा होमबा स्केनारखौ खेबना हरसाय औ नैबे औ दे सोङो Mana? Kenapa sebenarnya? Aduh, mantu. जोङो मोजाङै सिन्था खालामनानै नायोब्ला एनिथिं एमजे नि मामलायावहाय ना देरहासार इस्लारियाबो एसे साइडनावहाय सापर्ट दङ भिडिअखौ खोनासङोब्ला रायजोफोर दै दा एसेबां अन्थाव बाथाव प्रिति नार्जारीजों लोगोसे फिसाज्लाना दा बेखौ जों नायोब्ला बेसेबां अन्थाव बाथाव नाथाय फारसेथिं नायोब्ला बिमा बिफाया मूर्ख गोजा ना रायजोफोर बिमा बिफाया मूर्ख गोजा दा बिमाखौ नायोब्ला बिफानिल' दाय नुयो बिफाखौ नायोब्ला बिमानिल' दाय नुयो बिमानि पस्टखौ नायोब्ला बिफाखौ दायनिगिरि नुयो बिफानि पस्टखौ नायोब्ला बिमाखौ दायनिगिरि नुयो नाथाय सानैहाबो दाय दङ दा बिसोरखौहाय हमनानै रायजो राजाफ्रा बिजिरनो हानायनि राहायानो गैया बायदि नुहुरदों आं रायजो राजाफोरखौ गुंग्रा बानायनानै बिसोरो समाजावहाय सोलिगासिनो दङ रायजो राजाफ्राबो बेखौनो नायगासिनो दङ रावबो एक्सनबो लायाखै ना समाजावहाय गुलाय गुजाय दावराव दावसि समाजखौ गुबुंले खालामगासिनो दङ बिसोर बायदि मानसिया दा बिनि सायावहाय मा राहा लागोन बेखौ समाजआ दिन्थिसिगोन रायजोफोर नैथियाव सानु खेमफ्राइ ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ जाय भिडिअ भाइरेलखौहाय नोंथांमोना एआई होननानै बुंदोंमोन नाथाय बियो रियेल नाथाय भिडिअआ फुराना मा खारनै बे भिडिअखौ ससियेल मिडियायाव भाइरेल हगारखो बेखौहाय जों रावबो बुंस'नो हाया नाथाय सानु खेमफ्राइया मा बुंदों ससे खोनासंदो रन्जयजों आंखौहाय माने बे भिडिअखौहाय थाजा भिडिअ साननानै लादों बे भिडिअआ गोबां 2 बोसोरनि भिडिअखौ लानानै दिनै आंखौ ब्लेकमेल खालामनानै 50,000 टाका दाबिनानै मोनैनि थाखाय दिनै WhatsApp Facebook भाइरेल खालामनानै होदों आरो बिथांमोनखौ आङो FIR होनो आरो बबे जायगानि बेखौ आं मिन्थिजोबखाबाय डिटेल मिन्थिजोबखाबाय बिसोरखौ आं गोसोबा दानो थांनानै बिसोरखौहाय हमहोनानै आङो बिसोरखौ बासायना दोनदों आंथ' सिदा सिदि होनखायो नंगौ रियेल बियो नाथाय फानलायनाय एबा बायलायनायनि थाखाय जों जालायनाय नङामोन मिन्थिगौ बेयो जास्ट जोंनि माबा मोनसे माबायाव भुल लोंनाय जानायाव भुल जाफ्लांदोंमोन बेखौ जोङो न'खर जोंनि हासबेन्ड आंनि बिनि हिनजाव जों सल्भ खालामनानै लाखानाय निमाहा बिलाइखानानै जोङो सल्भ खालामखाबाय आरो बेयाव माखासे मानसिफोरा जुदि डलार खामायनो गोसोबा नोंथांमोना होबाय था लांदां भिडिअ लंथं भिडिअ जेसां होनो गोसो हो एसेबां फुराना भिडिअखौहाय
रिपिट भाइरेल खालामनानै होनायनि जाहोना मा रायजो राजा नोंथांमोन आसरित रायजोफोर दा बिनिनो सिगाङावहाय आरोबाव मोनसे भिडिअखौ नोंथांमोननो आं हगारबावगोन रायजोफोर नोंथांमोना हयथ' नुखाबाय भिडिअखौ ना अब्लाबो आङो हगारनानै होगोन नेनानै थाब्लानो जाबाय दा सानु खेमफ्रायखौ आं बेखौल' रिक्वेस्ट खालामो जायफ्रा भाइरेल हगारबाय बेखौहाय केस हो माब्लाबाबो दा नागार नोंनि मान सन्माननि खोथा दङ नोंनि फिसा फिसौनि खोथा दङ नोंनि जाथि खुरमानि खोथा दङ बेयावहाय नोङो बेखौहाय भाइरेल हगारजादों होननानैहाय गुबुननि मा होनो भाइरेल हगारनायखौहाय नोङो नायनानै दाथा जाय मानसिया भाइरेल हगारग्रोदों बेखौ केस हो आं बेखौहाय डाइरेक्ट बुंखायो रायजोफोर आंनावबो दङ भिडिअआ बयनावबो दङ भिडिअआ नाथाय जों साननो बे भिडिअखौ हगारब्ला मा जागोन बेखायनो आङो माथ्र सावगारि लानानै फैदों सानु खेमफ्रायनि बेखायनो आं बुंदों सानु खेमफ्राय नोंसोरो पुलिस केस हो आंनि साननाया बेनो रायजोफोर थामथियाव रायजोफोर नै बेखौ नायदो सोर बियो रायजोफोर नोंथांमोना सावगारिखौ नुखाबायना हयथ' सिनायखाबाय ना दानिया मा जाथाय जादों आं भिडिअखौ मानो लाबोदों नोंथांमोना नायदो भिडिअखौ दाना नोंहा बेसेबां बेंक बेलेन्स दं बेसेबां आंनि साइडनिफ्राय ट्रेन्सफार थांनो फैसाया आंनो गासिबो नांजोबगौ ए टु जेड नांगौ आंनो ए टु जेड नांगौ मा खालामोसै आं नासगोन नांगौबा जेराव थांगोन आं मिथिदों बेबायदि हिम्मत दङ आंहा मिथिदों मा नंगौ नङा नंगौ माने हनै नंगौ नङा सानफ्रामबो नोंखौ सिगांनो होनदोंमोन आं नोंखौ सिगांनो होनदोंमोन आं मालाबा जुदि नोंनि न'आव थांनाया आं मैया दाखालिसो थांदों सेप्तेम्बरावसो बिनि उनाव नोङो नुबाय दा अब्लाना भिडिअखौहाय सोर बियो बे मानसिया बिपिएफनि ठिकादारनो नोंथांमोना हयथ' मिथिखाबाय ना बिपिएफनि ठिकादारनो गोजौआवहाय बा गोदोनायाव सनानि माला गानलायनाय गथा गथा ना थाखा फैसानि सिन्था गैया हिनजाव बायनायनि थाखायबो सिन्था गैया दा बेयावहाय मा लिरदों आं कमेन्टआव फरायनानै होगोन दे रायजोफोर सोर बे मानसिया ना नोंथांमोनाबो फरायनायखौहाय खोनासंब्लानो जाबाय आङो फरायनानै होनोसै हाथाय गैयै टाइगार हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टीनि ठिकादार देरहासार बसुमतारी दासारथआ बिनि नामा दासारथबो दै दासारथआ बिसि थासेयावबो सोरखौ लांदोंनो बिसि थासेयावबो ग्रेसमि नार्जारी मुंनि सासे सिख्लाखौ क'क्राझार बागानसालियाव भारा न' लानानै दोनदोंमोन बे बागानसालियानो जागोन दे इयो बेवहाय लिरनाया बागानसालियाखौनो लिरखादों दोनदोंमोन नाथाय गावनि असे बिसिया मिथिनानै फैनानै उन्दुबाय थानायखौ लोगो मोनफैनानै भारा न'खौ बुख्रुब हैयो लागाव रायजोफोर लासिं सिं बिपिएफ मबाय दे लास्टावहाय दे ओमफ्राय जोबनायाव मा लिरबावखो सानफ्रोमबो बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरि मावथि आरो ठिकादारफोरा हाग्रामा महिलारिनि अफार होनायाव सिख्लासाखौ फथाय रसमालाय जानाया बांसिननिफ्राय बांसिन जागासिनो दं
बेनि थाखाय BPF पार्टीनि दैदेनगिरि मावथि आरो थिखादारफोरनि बिसिफोरा गाव गावनि फिसायखौ थाल लादो कारेक्ट ना रायजोफोर अब्ला बाथ्राया जाहैबाय रायजोफोर BPF नि सापर्टार्सफ्रा BPF खौ बाथ्रा बुङोब्ला गन्थङाव दै हाबो गाज्रि मोनो लाजिनाय मोनो दा नैबे देरहासार बसुमतारी थिखादारा हिनजाव लानानै रुम भारा लालायनानै दोननानै बिजोंनो गेलेबाय थालायनाय जोङो खोनाबाय मासे लाजिसिंसिं दा दायनिगिरिया सोर BPF सरकार बेनिखायथ' ना दिनै जोङो भाइरेल नुदों जेसेबांनाखि भाइरेल जादों गासैबो BPF खौ सापर्ट खालामग्रा गोजा रायजोफोर अब्लालाय माखौथो नंखाय बुंबावनो जोङो हा रायजोफोर दानिया खोनासंदो मोनसे भिडिअआव बिदि होननायाव मैदोमा 50,000 बिबाय फैसायाबो थालामानि गैया लाबाय मैदोमा आंखौ दोनखोमानोसै माबा मोनसे खाथायनानै बिसोरनो खोन्थानोसै होननानै नोंखौ दोनखोमानोसै आं सासे लोगोनाव दोनहैसै होननानै मैदोमा धोरोमनिफ्राय 40,000 फैसा लाबाय जोंनिफ्राय ओमफ्राय लानानै आंखौ मैदोमनि 50,000 रां लानानै दायनिगिरिखौ सिखोमानायनि बाथ्रा बे बाथ्राया बेरखांदों जाहैबाय मैदोम बसुमतारीनिफ्राय ना मैदोम बसुमतारी ससियेल मिडियायावहाय बिराद दुगा बाथ्रा बुंनाय हा आरो आङो खोनानो मोनदों एनिथिं एमजेनि सायाव जेबो बुङानो मैदोम बसुमतारीया अके दा बुं नो प्रब्लेम ना बिकज लाइक फादार एन्ड लाइक डटार होननायावहाय थाहैबाय रायजोफोर लाइक फादार लाइक सान मिथिबायना बेबो बिलो गंसेनिनो नाखा मैदोम बसुमतारीयाबो बेबो हिनजावबानो हिनजाव केलेंखारिखा मैदोम बसुमतारीयाबो दा हयथ' बिनि थाखायनो सननि खेमफ्रायनि भाइरेला ओंखारदों जाहोना बेनो जाहैबाय रायजोफोर मिथिबायना दा आं बाथ्राखौ बेखौसो बुंनो सानदों जोंनि समाजाव थानाय रायजो राजा नोंथांमोना बेफोर भाइरेलखौ मानो नायनानै थादों साफा हमनानै दामाखै माने हा ना BPF नि सरकाराव बेबायदि मैला मैथा भाइरेलखौ नायनो थाखायनो सरकारखौ बानायदों नामा BPF खौहाय जोंथ' सरकारखौसो गोरोन्थि नुयो आंथ' सिदा सरकारखौसो गोरोन्थि नुयो मानोना सरकारनि बे BPF सरकारावहाय रावबो दायथ' लायाखै ना आइजोफोरनि पार्टी ना हौवाफोरनि पार्टी ना माहारिनि पार्टी ना माने पलिटिशियानफोर पार्टी गोसो बायदि भाइरेल खालामलायनानै ससियेल मिडियायावहाय दावराव जागासिनो दङ रायजो राजाफ्रा हा गाज्रि मानसिफ्रा दा बेखौहाय नायसनाखैनो माथो रायजोफोर जेखि जादोला नायलांबाय थानोसै BPF आ बेसेबांसिम सरकार सालायो एसेबांसिम बेबायदिखौ जों नुखागोनखा जोंनि थाखायबो मोजांनि बाथ्रा हा भिडिअ बानायनो थाखाय ना मा बुङो रायजोफोर गोजोनथोंसै अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि